खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। गोजोनथाव रादाब। बर' हारिया जेरैबो जौगानायखौ समाजारि बिजोंफोराव नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो जोंनि बर'फोरा गेलेनाय बिथिङावबो गेजेन नङा, आरिमु बिथिङावबो गेजेन नङा आरो थुनलाइ बिथिङावबो गेजेन नङा। मैया थुनलाइ बिथिङाव आरोबाव बर'नि माननि अखोरांखौ फुवारबावनो हादों सासे आइजो थुनलाइ सोरजिगिरिया। खौरां मोननाय जादोंदि बर'नि आइजो खन्थाइगिरि मानगोनां माइनावस्रि दैमारिया साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोनायजों लोगोसे दुलाराय बर' हारिखौनो रंजाखांहोनो हादों। बिथांजोआ गावनि सोरजिलु आखाइजों जोनोम होजानाय समजिउ आरो मुंनि खन्थाइ बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। बे बान्थानि मुंखौ साहित्य एकाडेमि जुवा पुरस्कार 2023 होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं। मैया उदालगुरिनि मोनसे गेदेर BPFनि जयनिं हाबाफारि लादों आरो बेयाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैनानै गासै 600निबो बारा BPFआव जयेन जाफैदों होनना बिथां आगुनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो BPFआव जयेन जादों। बिसोरनि खायसेफोरा खनसे भट होखांनाय आरो खायसेया एबारनिफ्राय भट होजेनगोन। बिथाङा फोरमायबावदों दि मैयानि दिनावनो एबसुनि मावथिफ्राबो गोबां जयेन जादों आरो बिथाङा एबसुनि दैदेनगिरिफोरखौ आथिखालाव स्किम रानग्रासो जाबाय आरो बिनि अनगायैबो बिसोरो जेबो मावा होनना फोरमायनायजों लोगोसे प्रमद बर'नि न' बड'लेण्ड न' रेस होनानै बड'लेण्डनि मुङाव सोमावसारनाया नंखायसोमोन होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं। गवालपारायाव हा दखल खालामनायनि बेरेखा हाबाफारिनि समाव गं 50 नखरफोरखौ होखारनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जिल्ला खुंथाइ आरो हाग्रा बिफाना पन्चरत्न रिजार्भ फरेस्टआव होखारनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव बिथांमोनहा बै 50 नखरफोरखौ होखारदोंमोन जायफोरा आयेन बेरेखायै हाग्रानि हायाव दखल खालामदोंमोन आरो न' लुदोंमोन आरो गुबुन आयेन बेरेखा फसंथानफोर लुदोंमोन। गवालपारा जिल्लानि खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरि तेजस मारिस्वामीआ फोरमायथिदोंदि खुंथाइ आरो हाग्रा बिफाना जिल्लायाव गोबां होखारनाय हाबाफारिनि बिथांखि दं। बिथाङा बुंदोंमोन दि जिल्लायाव खनले खनले मानसि मैदेरनि दाङाबाजिया आयेन बेरेखा दखल खालामनायनि जाहोनाव बांदों। ब्रैथि रादाबाव दं। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै शुक्रबाराव कुलाबानि INS स्कारानिफ्राय नवी मुम्बाइसिम लैथो दालांआव दावबायनानै अटल सेतु एबा मुम्बाइ ट्रान्स हार्बर लिंकखौ बेखेवगोन। नावी मुम्बाइआव बिथाङा मोनसे रायजो राजानि मेलाव बिबुंथि होगोन, जेराव बिथाङा मोनथाम गुबुन बिथायारि सानज'थाय मावथांखिफोरखौ बावगोन आरो आरोबाव मोनसेनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन। हादोरनि बयनिख्रुइबो गोलावसिन 21.8 किल'मिटार गोलाव लैथोआरि दालांखौ सनिबारनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि लैथोआरि दालांआ दासिम गाहायै खोला मुम्बाइ आरो नवी मुम्बाइनि गेजेराव दावबायग्रा सुबुंफोरखौ मदद होगोन, दावबायनायखौ गुसुं खालामगोन, थेवब्लाबो बिनि गुबै गोहोआ इस्टार्न प्रिय मरिन ड्राउन सुरंग मुम्बाइ पुणे एक्सप्रेसवेजों थांखि लाजानाय शिरले पलासपी फोनांजाब आरो नवी मुम्बाइआव गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनखौ आबुं जानायनि उनाव फोसावनाय जागोन। बेफोर गासैबो मावथांखिफोरा 21,200 कौटि रांनि अटल सेतुखौ गुवार बुहुमखौराङारि सुबुंफोरनि थाखाय गोरलैयै मोननो हानाय खालामगोन। बे मावथांखिफोरखौ 5 बोसोरनि गेजेराव खोन्दोआव फोजोबनाय जागोन आरो बेखौ रोखा खालामगोन दि सोनाबारि दैनि मोखां आरो दिप सोहोरनि सानजा दैनि मोखांआ खोला मुम्बाइआव फैगासिनो थानाय सुरंगफोर आरो फ्लाइअभारफोरनि मोनसे वेबजों आबुङै खौसे जायो। गिबि बोसोराव मोनसे राउन्ड ट्रिपनि थाखाय फारसेथिं ट'लआ 250 रां आरो 375 रां जागोन होनना मिथिहोदों। बाथि रादाबाव दं। क'क्राझाराव दिनै BJPनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। मिथिनो मोननाय बादिब्ला सा 1,400निबो बांसिन सोद्रोमाफोरा दिनै BJPआव जयेन जागोन। दिनै 12 जानुवारि खालि मख'नो गोनांदि क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा
कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों सा 1400निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमा आरो लाइमोनफोरखौ दोलोआव जयेन खालामनो थाखाय साखाफारा क'क्राझार जिल्ला लाइमोन बिजेपिआ क'क्राझार जिल्ला लाइमोन बिजेपिनि बानजायनायजों दिनै खुंफुंजानो गोनां बे गेदेरथार जयनिं हाबाफारियाव क'क्राझार लकसभा बियाबनि गार्जेन मिनिस्टार अशक सिंहाला बाहागो लागोन। क'क्राझार जिल्ला लाइमोन बिजेपिनि मेडिया कनभेनर हायेन दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव थोंजोङै मिथिहोदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।